मिथुन त्रिपुरा पारा नित्य कुमार पारा रशिया नकथाय गंडा पैसा दलाई त्रिपुरा रोंस्रोंनाय केहा नेताजी सुभाष महाविद्यालय 2 सेमिस्टार बटनी मेजर डिपार्टमेंट ऑफ बायोसाइंस नरना तबु कगलब तांगा सागै खोनादुनाय कगलबनि मुंखा रेकेगो मकिया रोमांटिक कगलब हेबां साखनारसनो रेकेगो हालो निनिबाय आनि सारिया बुमु कथमासिनि थैयासागनि मुकुमु नंबाय कौसानि वांसुनि नांया हेपा कौथियानो हुइनि आं रोंया क्रिमालाय क्रे नंनो कमाजंनि हेपा तुमानि बेहागो मुक्ति रियो आनि रेकेगो खा आनि निनि सांगोमं तुमानि मुसुगो कौसानि स्राहापा सापति बाले मारो उंगै हिंदी बिलाइसनो सिनि हालंनि तुमा बुं रिलाइसनो खुजागै थांनो हालक सुइजा करिनि हेपाबो रेकेनो मुकुमु याप्रिनि नकबारो खुंबारोगो बाहाय तुरुनो हालंनि बोनो रेकेगो कथां तुंजानो थैयासांनि हामलाय।